नैबे गोथार समाव 25थि बोसोरसालिया रुपाथि मायथाइनि बानजाय आफादनि आफादगिरि जाना मुस्रि गौरांकान्त बसुमतारिया नै दिनै बे रुपाथि मायथाइनि दिनै सेथि हाबाफारियाव जिथु जोङो हाबाफारि लादोंमोन बे दिनैनि बे समाव जोंहा बे हाबाफारिया जोबलांबाय दा मोनायाव जोंना बेबायदिनो दौरि आफादनि थान्दै मेल दं थान्दै मेलाव जोंहा रायलायनो गोनां गोबां खोथा दं बे दारखुसि बिया बाथौ गौथुमनि गामि सायाव जेसेबां नेमखान्थि आरो बाथौ धोरोमनि जिथु आसार खान्थि बेफोरो जोंना 14टा गामियाव बेलेग बेलेग नुनायनि बेलेग माने खान्थिफोरखौ नुलांनायनि बेखौ जोङो गुवारै सावरायनानै जाहाथे मोनसे रोखोमै जोङो बाथौ धोरोमनि खान्थिखौ फालिलांनो हानाय बायदियै जोङो बयखौबो बेयाव जोङो सांग्रांथि मेलाव जोङो बेखौ सावरायगोन आरो बेबायदि आरो फैनो गोनां सानफोराव आरो फैनो गोनां समफोराव जोंहा गाबोननि प्रग्रामावबो जोंहा जिल्ला गौथुमनि जोङो थान्दै मेल जिरायनाय दं बेवहायबो गोबां जोंहा बाथौ धोरोमनि सोमोन्दै नेमखान्थिनि सोमोन्दै गोबां सावरायनो गोनां दङ दा बेनिनो जोङो बांसिन जे बाथौ धोरोमखौ माबोरै जोङो फोसावनो हागोन फेहेरनो हागोन आरो फुवारनो हागोन बेनिनो जोङो नारा नाथा जोङो नाजागासिनो दं आरो जोङो दिनै बयनिबो बे रुपाथि मायथाइयाव फालिथायाव जोङो बयनिबो अनसुंथाइ मोनबोदों बिथांमोना रायजोफोरा गामिनि रायजोफोरा जोंखौ मोजाङै अनसायहरदों थिग बेबायदिनो जोङो दिनैनि हाबाफारि आरो सोलिबाय थानाय हाबाफारिखौ जोङो मोजां जों फालिनानै खुंफुंनो हागोनखौ आङो मिजिंथिदों आरो बानजाय आफादनि आफादगिरि जानानै दा रायजो राजानिसिम आङो बेखौनो मेसेज हरनो सानो जाहाथे बयबो जोंनि बाथौ धोरोमारिया बा बाथौआरिया बयबो लैहोर फैनानै बे जोंनि बे रुपाथि मायथाइयाव गाजा गोमजायै बाहागो लाफैनायखौ आङो हास्थायहरो आरो मिजिंथिहरो आङो दिनैनि बे मोगा मोगि बुंनाय खोथाखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बे जा सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जिथुनिखि बिथांमोन 37थि जेनेबा बोसोरारि जथुम्मा बेयाव बिथांमोना गासै 9टा बियाब दङ बे 9टा बियाबनिफ्राय मोनसे बियाबाव सा 50 जन माने थान्दै बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना फैगोन होननानै खोथा हरदों आरो लोगोसेनो जोंहा जिथु गेवलां मेल जागोन बे गेवलां मेलाव जोङो गिबि जिथु हाबाफारि जोंहा 1000 माने सुबुङा जथुमनानै जोङो मोनसे आर'ज गौमा लादों फुंनि 9 रिंगायाव आरो बे आर'ज गौमायाव जोङो बेखेवगिरि महरै जोङो सासे आसाम बिधान सभानि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सारखौ जोङो खावलायदों बिथाङा बेयाव बाहागो लानो हागोनना जोंनो फोरमायहरदों जों गासै जोङो 1000 जन सुबुङा जोङो सिरिबाङै जों जिरायनानै जोङो आर'ज खनगोनखौ जोङो हाबाफारि लादों आरो लोगोसेनो जोंनि जा गेवलां मेलाव बेखेवगिरि महरै जोंहा तामुलपुर समस्तिनि बिजाथि MLA मानगोनां जलेन दैमारि सारा बेखेवगिरि महरै बिथाङा बाहागो लाफैगोन आरो गाहाय आलासि महरै जोंहा BTRनि CM मानगोनां प्रमद बर' सार बिथाङाबो बाहागो लागोनखौ जों आसा खालामदों आरो लोगोसेनो जोंनिनो माने थि बुंथिगिरि महरै जोंहा जोङो बयबो सिनायजानाय थि बुंथि महरै माने मा नाम बेखौ महर सावथुनगिरि मानगोनां फैला जे बरगयारी बिथांखौबो जोङो बे हाबाफारियाव जोङो लाफादों बिथाङाबो बे गेवलां मेलाव थानो हागोनखौ बिथाङा जोंनो फोरमायहरदों आरो लोगोसेनो दुलाराय बाथौ गौथुमनि बिगुरि महरै मुस्रिमा जुनु स्वरगयारी माइनाव आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि बिथाङाबो बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन खुलुमबाय दारखुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा रुपाथि फालिथायजों लोगोसे सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि जा बोसोरारि जथुम्मा बे हाबाफारिखौ जोङो सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंलांनाय जादों दा दिनै जोंहा सेथि सान बे सेथि सानाव जोंहा माखासे बेखेवनाय हाबाफारि दङमोन बे बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंजोबनो हाबाय
आरो लोगोसेनो जोंहा आरो बाखि हाबाफारि दंबावो दा बे हाबाफारिखौबो जाहाथे जोंनि रायजो राजाफोरा बाहागो लागोन होननानै आं आसा खालामबाय। मा मा हाबाफारि लानानै नोंथांमोना नैबे जथुम्माखौ मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय खालामदों आरो मा आसा खालामदों नैबे जथुम्मानि गेजेरजों? जों आसा खालामदों जाहाथे दारखुसि बियाबनि जा गायसनगिरि मावथि बिथांमोना जेनेबा माखासेया जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांबाय, माखासेया दाबो थांनानै दङ। जों बिथांमोननि जा ओनसोलनि खामानि मावबोनाय बेखौ जोङो गोसोखांनानै नोजोर होनानै दिनै जोङो बिथांमोनखौ दारखुसि बियाब बाथौ गौथुमनि जानाखि बारग' बिबानगिरि जों बिथांमोनखौ मोनसे मेहेरगोनां बरायनाय हाबाफारिजों लादों। जों बिथांमोननो आर'नाइजों लोगोसे बिजाब गांसे लोगोसे आरो ममेन्ट' जों बेजों बिथांमोनखौ जों बरायनो थाखाय जोङो आखायाव लादों। धोरोम सावरायनायनि बेलायाव जोंहा बेलासे जोंहा सम ओंखारदों, बेलासे जोंहा दारखुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानाखि दौरि आफाद बे दौरि आफादफोरनि मोनसे सावरायमेल दङ। बेयाव बिथांमोना सावरायलायगोन, दौरिफोरा गावसोरनि माखासे मावनो गोनां खामानि जेंनाफोरखौ बिथांमोना सावरायगोन। आरो बिनि उनावनो जोङो मोनाबिलि 5 रिंगायाव दारखुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय गासै गामिनि रायजो राजाफोरानो जा जोंनि बियाबनि जिथुनाखि थान्दै मेल, बे थान्दै मेलाव बाहागो लाफैगोन। आरो बे थान्दै मेलाव जोङो माखासे बे जोंनि जिथु मावनो गोनां बियाबनि खामानिखौ जोङो माबायदि मावनो हागोन जों बेखौ जोङो थांखि आजावगोन। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।